जेरै खोथा होनाय एरै खामानि मावफुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया थांनाय 24 आगस्टआव आइ दैमाजों खुरखा जानाय गावनि 14 नं चिरां दुवार बियाबाव दै लोमजानाय जायगाफोरखौ नायदिंहैदोंमोन। बे नायदिंहैनायाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया थाबैनो होबथानायनि राहा खालामगोन बुंनाय लेखा लोगो लोगोनो एक्शन खालामदों बिथाङा। थांनाय गोलाव सम आइ दैमानि खुरखानायजों बोसोरफ्रोमबो दुखु सैनांनाय जाथाया सोलिबाय थाबोदों आरो बेनि सायाव बोसोरफ्रोमबो राहा लानायखौबो नुनो मोनबोदों। बिथां रनजित बसुमतारिखौ थिग बेबायदिनो दिनै दुखुथिया रायजो राजाफ्रा जुब जुब अखा हानायजों लोमसावबोनाय जायगा चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार प्राइमारिनि सिङाव थानाय बुरिजाहार गामिनि आइ दैमाजों खुरखाजानाय जायगाखौ होबथानो थाखाय राहा लाबाय। बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि गोनांथार नोजोर होनायजों रायजो राजाफ्रा ओंखारनानै ज' खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिखौ रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननायजों साबायखर बावनायखौबो नुनो मोन्दों। गोजोनथाव खौरां! बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।